ओमफ्राय उन्दुनानै थानायनि गेजेराव जिखुनु जाया मासेया थैसिगोन खायाखै आरो ना अमाया आदार होनानै आथिङाव साबखांना बुथारनोसै बेखौ। ओमफ्राय दमासिनि सोर सोर अमा देसिनि बेदर जानो गोसो निउ देबोरगाव नह'नि न'आव लांफैदो गोदानारिनि गासिबो गामिनि रायजो राजाफोर बेदरखौ अमाया गोथाव जागोन देसि अमा नायनानै लानो बेखौ सिथारनाय जासिगोन आरो मासेनि फैसानि एसे प्रब्लेम फैदों ओंखायनो सिथारनोसै बुस्थुखौथ' अबा बबे जुगाव नांगौ होननानैसो फिखायो नालाय दा आंनो फैसानि गोनांथि जानायखाय आं बुथारसिगोन आरो बेखौ मासेखौ हख्लायनांगौ दिनै मथा मथि आंनि एम्बुलेन्स एस'सियेसननि लोगो साफ्रामबो देसि अमा जानोबा नोंथांमोनहा लांफैनो हागोन आरो खै केजि जायो आंनो खोन्थाहरबानो जाबाय। होख्लायबायबो नै फात्ता मोनो आंखौ मालाबा होख्लायखांबाय आङो नायदो देसि रायजोफोर हख्लायबाय।